मा खाटला जोबलायखो बेयावलाय स' हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बेखौ बरायबा हरनाय जाहैबाय थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दिनै बोथोरा बिराद मोजां गाइस अखाबो बारा गैया नै फ्रि फ्रि अखानायावबाबो एथ' रिक्स लानानै भिडिअ बानायदों ग'फ्राव गाज्रि जाबा सेस मा खाटला जोबलायखो बेयावलाय ट्रेफिकआनो ट्रेफिक ना मारै बेनि थाखाय दासान्दि सान्दुं गैयैखाय बिराद मोजां जाना दं बोथोरा माने सान्दुंआ बारा गैया आरो अखा हानाया एसे अखा दोमैनाया बांसिन जादों थ' बेबायदि बोथोरावनो आंबो भिडिअ बानायनो ओंखारबाय मटर भ्लग बानायनायाव वाटारप्रुफबो थाया नालाय गाज्रि जाबा जिखाबाय आङो लामाया बोरै जाखो बेनालाय गावखौथ' सोगासिनो लामायासो गैया बेना नैबे जाबाय साइन्स कलेज बियो गाइस क'क्राझारनि साइन्स कलेज थ' गाइस आं दा दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरो नोंथांमोननो लासैनो देखायलांगोन आं नैबेनि दैयाना गाइस बे दाख्लै दैबाना जादोंमोन ना बे ओरैबायदि गिथावना महर लादोंना मा कासाम होननाङा माने बे फिलाप जाजोबो आरो सेसनो बै फोथार बायदि नुनायाबो लोमजोबो से मानिया बियो बे दैया गौरांनिफ्राय फैनाय आरो खिन्थु ओरै सेस लोमलांजोबो बियो दा अखा हायाखै नालाय बारा इसेबां मानि गैया नै जै दैबाना अखा हानानै दैबाना जानांगौ होनबाथाय बे सेस थांजोबो ओरै थ' गाइस नैबे जोंनि क'क्राझारनि साहा बागान आरो दा बिराद मोजां नुयो बेनि भिउखौ गोथां गोथां नुजोबो खिन्थु गोजां बोथोराव बे रानजोबो आरो बिलाइया रानो माने दालायखौ दानखाजोबो गावसोर थ' बेलासियाव बेयाव बिराद मोजां जायो आरो भिउआ थानोबो मोजां जायो थान्दा गुसु जायोना बेयाव जेरैबो बिफां बारिजोब थ' माथो खालामनो भिडिअ बानायनोबो जेरावबो थांनो हाया अखानि थाखायबो सान्दुंनि थाखायबो दासान्दि बेनि थाखायनो आं बेयाव दसे ओरैनो फैनाय जाबाय आरो थ' दानो जेरावबो थांथ'नो हानाय जानाय नङा गाइस मानो होनबा एसे मानिबो प्रब्लेम जाबाय थायो जायगायालाय बिराद मोजां गाइस बियो बेरायनो मानो ओमफ्राय खिन्थु आं मोनसे खोथा होननि जै बे सिङाव हाबबायना नों ओंखारफिननो खस्थ' जागोन आरो सोरबा हाबफेरैया मानो होनबा लामायानो एखे एखे नुजोबो ओरै हाबबा हरै ओंखारहैगोन ओरै हाबबा हरै ओंखारहैगोन माने बे मेन लामाखौ मिथिनो गोब्राब जायो आरो लामाया एकदम बिराद हेब्रे मेब्रे दं बेयाव बेनिखायनो सोरबा फैफेरैया एकदम गोथौसिमाव हाबहैनो नाङा आरो मानो होनबा रिक्सनि खोथा थायो जिबौ जिबादफोरबो थायो मायो बिदि सिं सिं हाबना फट' खेबजालाबायनो नाङा आरो थ' बेनो गाइस नोंथांमोना नायनो हागोन नै भिउफ्रा माबायदि बेनो गाइस दिनैनि भिडिअ'आ जास्ट ओरैनो सिम्पोल आरो न'आव थानो बानानै आं ओरैनो ओंखारबोदोंमोन ओरैनो ओंखारस्लायस्लाय मानो होननानै आं भिडिअ बानायबाय आरो ओरैनो दसे थ' नोंथांमोना जानला मोनला भिडिअ होबाय थायो होननानै गाज्रि मोननो नाङा आंनाव दाबो बिदि एक्सपिरियेन्स गैया आरो इउटुबाव भिडिअ बानायनो मानो आं दासो गोदान नालाय गाइस स' नोंथांमोना जेबो साननाङा सापर्ट होलांबाय था आंखौ गाइस जेसे हागौ एसे मानो होनबा नोंथांमोननि सापर्ट गैयाबानो खोमसि लाइफआनो खोमसि लाइफआनो खोमसि र' गोदोसो होनोमोनलै बेखौ लाइफआनो खोमसि बोरैबा एकदम आनकमन खोनायोना बे खोथाखौ सेस लाइफआनो खोमसि होनलायलायनायनो लोगोफोरा ओरैनो जकिं खालामनायाव होनोमोन आरो कफि बिफांफोरबो दंलाबायनाय खोनादों आं थांफेराखै खिन्थु बेरायजोबाखै आं बे साहा बागानखौ
बिराद गुवार ना थ' गाइस नोंथांमोना भिउखौ नायना माबायदि मोनखो एसे कमेन्ट खालामना खिथरबानो जाबाय थ' गाइस नोंथांमोना आंनि राइट साइडजों नायनो हागोन नै बियो रियेलिटि पाब्लिक स्कुल बियो दा रियेलिटि पाब्लिक स्कुल नै बेनो मेन गेटआ नै गाइस गौरां पार्क नै बियो नैबे मेन गेट गाइस थ' गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो आरो लोगोफोरनोबो शेयार खालामदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां स' नोंथांमोननि सापर्ट नांगौ गाइस हाजासे सापर्ट हो आंखौ स' नोंथांमोननि अननाय आरो मोजां मोननायनि थाखायनो आं सानसे साक्सेस जानो हागौ गाइस स' नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट गैयाबा आं बोरै साक्सेस जानो हानो दुखुनि खोथा फैयो गाइस हाजासे सापर्ट होबानो जाबाय गाइस स' keep loving keep supporting love you all guys peace out